नाजानाय थायोब्ला जाफुंसारो। बेखौ फोरमान होदों दिनै सासे आबादारि साम ब्रह्मआ। जोंनि गामि सांबान्दायाव आंनो गोरिबसिनमोन, नाथाय आं गोरिबखौ सानसे गैया खालामगोन होननानै 2004 मायथाइनिफ्रायनो आबादनि फारसे गोसो होदोंमोन। गिबियाव आनारस बागान, बेनि उनाव थालिर बागान आरो फुख्रियाव ना फिसिदोंमोन आरो दा आं 7 बिगा हायाव गय बिफां गायदों। दिनै बे गय बिफाङा फिथाइ होनाय सम जाबाय। बेफोर बाथ्राखौ मिनिस्लु मोखाङै गोजोननायजों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों आबादारि साम ब्रह्मआ। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय सांबान्दा गामिनि थागिबि साम ब्रह्मआ गोलाव बोसोरनिफ्रायनो आबादनि फारसे गोसो होबोना दिनै सासे जाफुंसार आबादारि जानो हाबाय। सरकारनि फारसेनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों। जोबोद गोरिब न'खरनि सुबुं साम ब्रह्मआ दा गंसे समायना न' लुगासिनो दं। बे न'खौ गावनि गोसोजों, गावनि मडेलजों गोदान मुगानि मोनसे न', जाय न'आव इथा थरसेबो होआखै, गन बाथाम गंसेबो होआखै। बिथाङा गोबां रां खरसा खालामना दा मोजां गंसे थाग्रा न' लुगासिनो दं। मख'बावनो गोनांदि साम ब्रह्मआ बेखायनो बयखौबो आबादनि फारसे गोसो होनो थाखाय खावलायहरदों। सरकारनि साख्रिखौल' गोसो होआलासिनो बे समाव परबजरानिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मनि जर'खा रादाबखौ नायलांदों। नांथाब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों सासे आबादारिया, जाय आबादारिनि मुङानो जादों साम ब्रह्म। नोंगौ, बिथांनि आंगो गामियानो जाहैबाय क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय नैबे सांबान्दा गामि। नोंगौ, बिथाङा 2004 मायथाइनिफ्रायनो नैबे समावहाय बिथाङा आबादजों नांथाबना थाबोदों आरो बिथाङा गोबां बिदिनो आबाद मावदों। आनारस बागान, बिथाङा फुख्रियाव ना फिदों आरो बिथाङा नैबे समावहाय 7 बा 8 बिगासो नैबे समाव गय आबाद मावदों आरो नैबे समाव बिथाङा सासे जाफुंसार नैबे आबादारि बिथाङा नैबे समाव जानो हादों। नैबे समाव बिथांजोंहाय थोंजों बाथ्राखौ नैबे समाव मिथिना लागोन जे बिथाङा माबे समनिफ्राय आबादजों नांथाबना जानानै दं आरो बिथाङा दिनैसिमाव मा रोखोम जाफुंसार जानो हाखो, बिथांनिफ्राय जोङो थोंजोङै नैबे समाव मिथिना लागोन। नोंथांनि मुङा मा? साम ब्रह्म। नोंथांनि गामिनि मुङा? सांबान्दा। नोंथाङा सासे जाफुंसार मोनसे आबादारि जानो हादों। नोंथाङा मा रोखोम नाजादों आरो नोंथाङा मा मा आबाद मावनानै दिनै जाफुंसार जादों? नंगौ, खस्थ'नि गेजेरजों आङो नैबे फार्स्ट टाइमाव आं आनारस मावदोंमोन। आनारसनिफ्राय आरो थालिर बागान मावबोदों आरो लास्ट नैबे गय बागान आरो मावदों। आरो जुजिनाय थायोबा मानसिना गासिबो जाफुंजोबो, खस्थ'बाबो। जेनेबा खस्थ' खालामनानै नोङो साक्सेस जाहोनांगौ, ओरैनो थानानै लाब गैया आरोखि। जेन'बा बागानाबो ओरैनो जानानै फैया, फैसाबो गारनांगौ जायो नालाय, खुनुरुखुम खस्थ' खालामनानै मावनांगौ आरोखि। गावजों गाव बखिलायनो नाङा, ओमफ्राय बिदिनो नाजाथाबथारनानै मावनानै लानांगौ आरो। जेरेखम आं नैबे दा गय बागाना साक्सेस जाबोबाय आंना। आरो नै आं दा न'थ' गैयामोन आंना, सांबान्दायाव सबसे गैसिनै न' होनबा आंनिमोन आरो। दाथ' आं नैबे आलदा माने गोदान मुगानि जाहैबाय आरोखि, बाथाम गैयै न' लुनानै लानाय जादों आरो। नोंथांमोनहा दा नायलांनो हासिगोन आरो। नोंथाङा बेसेबांसो बिगा गय आबाद मावदों? 7 बिगासो जागोन, माने 2004 आव गायदों आरोखि आं बेखौ। दा नै फिथाइ मोनबाय, फाननोबो मोनबाय। नैबे जाखांफु आबादारिफोरखौ मा रोखोम खावलायगोन बे आबादनि फारसे? आबादनि फारसेथ' बयबो गोसो होलायनांगौ रायजो राजाफ्रा। जेन'बा आबाद थाबासो जों बयबो जौगानो हायो। साख्रियालथ' नों जाजोबनो हाखाया नालाय, बयबो जानोबो हाखाया नालाय, आबादजोंसो जों साख्रिबो मोनहैनो हायो आरो। नोंथांनाव साबैसे फेमिलि दं, साबैसे गथ'? आंनावथ' फिसाला सासेल'नो दं आरो बिसि दं। फेमिलिया आरो 3 आरो। नोंथाङा दिनैसिम आबाद मावबोबाय, सरकारनि बेलायाव माबाफोर नोंथाङा अनसुंथाइ? सरकारनि बेलायावथ' जेबो अनसुंथाइ मोनफेराखै आरोखि आं दासिमाव। नोंथांनि न'आ बहाय होनदों? आंनि न'आथ' क'क्राझार जिल्लानि नैबे सांबान्दा, परबजरा सांबान्दा गामियाव आरो। इयुनावबो नोंथाङा आबादजोंहाय खोब सोमोन्दो थाफागोन नामा? सोमोन्दोआथ' थानांगौ जायो जोंहा। सोमोन्दो गैयाबाथ' जेबोआनो जाया, जोंनियाव जेबो जाहोनो हाया आरो।
दिनैसिमाव नोंथाङा मा आबाद मावबोखो? दिनैसिमाव आंथ' फार्स्ट टाइमाव आं आनारस आबाद मावदों आरो सेकेन्ड टाइमाव जाहैबाय थालिर बागान बिराद गुवार गायदों आङो आरो नैबे लास्टआवसो गय गायदों आरोखि आं 2004आवसो गय गायदों। औ खोब गोरिबमोन नोंथाङा? गरिबा सांमान्दानि बिथोराव आंनो गरिबसिनमोन आरो दिनैहाय नोंथाङा जाफुंसारनो हाबायना? दिनैसिमाव बर्थमान सफैबायानो आरो सोरखिबायानो होनजाबाय। दा आं न'आबो आंना जाबोगासिनो दं। गिबि टाइमा जाहैबाय आंना बागानमोन, बागाननि उनावसो आंना न' आरोखि। जेरेखम नोङो न'आव गारजोबोबा जों बागानखौ नैबे बागानखौ हायामोन। आं फार्स्ट टाइम 2004आव 90,000 थाखा गारदों आरोबाव। 90,000जों आं बै समाव न' लुनो हायोमोन, खिन्थु लुवाखै आं, बागानखौ बानायग्रोदों। बागान जानाय लोगो लोगो नै दासो आं न'खौ आवगायदों आरोखि। माने गुबुननि सिस्टेम नङा आरो आंना न'आ, माने आलदा एकदम गोदानथार आरोखि। दानि मुगायाव बयबो लुनानै लानो हागोन आरोखि। न'आ बिराद मोजां जागोन, साइस जागोन, माने कमप्लिट जायाखै, फ्राय जाबायानो आरो बारा गोबाव गैला। बाथाम मोनसेबो गैया, इथाबो गैया, खालि लहानि जोब। लहाबाबो आरो जाह्लाय होजोबनाय आरोबाव। ओरैनो आलादा स्टाइल एकदम बेयो गोदान, आंनि फर्मुला आरो बेयो गोदान फर्मुला जाहैबाय। नोंथाङा मिस्ट्रिबो मावो नामा? मिस्ट्रिथ' मावा आङो, माने मिस्ट्रि मावाबाबो आंनि गोसोखांनायजों लुदों आरोखि आं बेखौ। औ दिन्थिदों। औ जेरेखम हालौबा नांगोल हमनाङा होनबा नांगोल हमग्रायासो नों आसल जायोना, मोसौआथ' जेरै होयो बेजों थाङो, बेबादि आरोखि। औ आं खोन्थानाय जाहैबाय। औ नोंनि मडेल। न'नि मडेलखौ नोंथाङा मा होननानै नाम दोनदों? नामाथ' बर्थमान नामाथ' गैथ'वा, थेवबो मोनसे दोनगोन आरोखि। हाबा साक्सेस जाबा दोनगोन आरोखि, नामखौ दोनगोन। औ नामजों जिनिसजों मिलायनांगोनथ', बेबादि आरो। नंगौ, बिथाङानो जाबाय साम' ब्रह्म। बिथाङा सासे जाफुंसार आबादारि होननानै नैबे समाव जों बुंनांगोन। नंगौ, बिथाङा गोबां नांथाब नाजानायनि गेजेरजों जे गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै बिथाङा नैबे समाव आबाद मावनानै सासे जाफुंसार जानो हादों। जोंबो बिथांखौ नैबे समाव बाख्नायनांगोन जे बिथाङा खोब गोरिबमोन होननानै बुंदों। बिथाङा गावसिनि सांबान्दा गामियाव गावनो गोरिबसिनमोन होननानै बुंदों। दिनै बिथाङा मोनसे समायना, मोनसे गाब गोनां बिथाङा दिनै न' लुगासिनो दं। नैबे समाव आङो बड'सानि जानाय सोमखोर ब्रह्म,